खुलुमबाय दिनैनि रादाबखौ फरायदों आं मिथिंगा बसुमतारी। दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ। दिनै दिवाली फोरबो हादोरगिरि आरो गाहाय मन्थ्रिया गाहाम हामलायथि बावहरदों। एसेम्बलि बिसायख'थिनि सिगां फकिरा ग्रामाव गंसे साइन्स कलेज गायसंगोन। चिराङाव मैदेर हाथाइजों लोगोसे 3 फलान हमदों। LOCआव आसामनि सासे जवान मुंख्लं। आलफानि मुङाव रां दाबिना 3 दुथां हमजादों। एबसुआ आसामनि सोलोंथाइ दाफामथाय आयेन 2011 आरो 2017 खौ गनायजोबनो हायाखै। बेखायनो बिटिआर एकर्डआव 6.3 दफाखौ लाबोदों बुंदों कास्टम बसुमतारी। दानिया आबुं रादाब। दिनै दिवाली फोरबो। दिवाली फोरबोखौ सोरांनि फोरबो एबा लाइट फेस्टिवल होननानै मिथियो। भारत हादरनाङैनो गुबुन गुबुन धोरोमारिफोरा दिवाली फोरबोखौ गाजा गोमजायै फालियो। दिनैनि बे दिवाली फोरबोनि समाव भारतनि हादोरगिरि रामनाथ क'विन्द आरो गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदि मोना हादोरनि साफ्रोमबो नोगोरारिफोरनो गोजोन हामलायथि हरदों आरो बयनिबो गोजोन आरो खौसेथिखौ मिजिं थिहरदों। बेजों लोगोसेनो कर'ना भाइरासखौ नोजोर होनानै आरो बेनिफ्राय सांग्रां थानानै देग्लायनि दिवाली फोरबोखौ फालिनो थाखाय खावलायहरदों। आसामनि गिबि मन्थ्रि सर्बानन्द सन'वालाबो साफ्रोमबो आसामारिफोरनो दिवालीनि गोजोन हामनाय हरदों। मख'नो गोनांदि BPFनि आफादगिरि हाग्रामा महिलारी आरो UPPLनि आफादगिरि प्रमद बर' आरो रायजो सभानि सोद्रोमा बिस्वजित दैमारी मोनाबो साफ्रोमबो रायजो राजाफोरनो दिवाली फोरबोनि गोजोन हामनाय हरदों। क'क्राझार जिल्लानि बेन्दोंआव थानाय फकिरा ग्रामाव दाननैसोनि गेजेरावनो गंसे गोदान साइन्स कलेज एबा बिगियान फरायसालिमा मोननो हासिगोन। आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया फकिरा ग्रामाव गंसे गोदान बिगियान फरायसालिमा गायसंनो खोथा होदों। मख'नो गोनांदि शुक्रबारखालि फकिरा ग्रामाव BJP दोलोनि मोनसे फोसावदिंनाय मेलाव बाहागो लानानै आसामनि राङारि सोलोंथाइ आरो सावस्रि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुंदों दि फैगौ आसाम बिधानसभा बिसायख'थिनि सिगां फकिरा ग्रामाव गंसे गोदान बिगियान फरायसालिमा गायसंगोन। हिमन्तआ गावनो फकिरा ग्रामाव फैनानै गोदान बिगियान फरायसालिमाखौ गायसंफैगोन होननानैबो खोथा होदों। फकिरा ग्रामाव बिगियान कलेज नांगौ, मोजां देहा फाहामसालि नांगौ, गोरिब सुबुंफोरनो पेन्सन नांगौ, न' नांगौ होननानै MLA रबिराम नार्जारिया बिधानसभायाव बुङा। BTCआव रां नांगौ होननानैल' बिसोर बुङो। PCDCखौ जाहोनोसो BPFनो रां नांगौ, नाथाय गोरिब सुबुंफोरखौ जाहोनो BPFनो रां नाङा होननानैबो BPFनि हेंथायै गोख्रों अजद होदों मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया। चिरां जिल्लायाव मैदेर हाथाइजों लोगोसे 3 फलानफोरखौ शुक्रबारखालि हमनो हादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला वाइल्ड लाइफ कन्ट्रल ब्युर'नि दैदेननायाव चिरां जिल्ला हाग्रा बिफान आरो 15 नं बेटेलियन SSBनि जवानफोरा चिरां जिल्लानिनो बेन्दोंआव थानाय आमगुरै नांगलफाङायाव मैया जथायै अपारेसन खालामो। बे अपारेसनावनो 3 फलानफोरजों लोगोसे थाइब्रै मैदेर हाथाइखौ बोखांनो हायो। बबेखानि हमजानाय 3 फलानफोरखौ चिरां जिल्लानि आमगुरै थानानै बेन्दोंआव थानाय मालिभिटानि थागिरि नबेस्वर बसुमतारी 35, रामेश्वर बसुमतारी 28 आरो मुरजाव नार्जारी 34 होननानै सिनायथिनो हादों। बेजों लोगोसेनो बोखांनो हानाय थाइब्रै मैदेर हाथाइनि लिरथाया 16 केजि 85 ग्राम होननानै चिरांनि DFO ब्रह्मानन्द पाटेरिया सुलुङाव मिथि होदों। ओरैहाय बे अपारेसनाव गुबुन 3 फलानफोरा जाथाइसालिनिफ्राय खारखोमा लांनो हायो होननानैबो सुलुङाव मिथिनो हादों। बबेखानि हमना मोननाय 3 फलानफोरनि सासेया अपारेसनाव गाज्रियै जखम जादों आरो दा बेखौ देहा फाहामसालियाव थिसननाय जादों आरो जाथायनि बागै नायबिजिरनो जागायबाय होननानैबो मिथिनो मोनदों। जम्मु काश्मीरनि LOCआव पाकिस्तान आर्मिया दावहा दोनथ'नायखौ सिफायनानै फिन गाग्लोबदों। शुक्रबारखालि पाकिस्तान रौनिया आरो भारतारि रौनियानि गेजेराव गोलाव सम गावलायनाय जायो। बे जाथायाव सा 6 ओनसोलनि थागिरिफोरजों लोगोसे भारतनि सा 5 रैखाथि जवानफोरा मुंख्लं जायो। पाकिस्ताननि गुलियाव मुंख्लं जानाय सा 5 रैखाथि जवानफोरनि गेजेराव सासेया आसामनि होननानै मिथिनो हादों। रिपर्टनि बायदिब्ला आसामनि हरटन चन्द्र रय मुंनि सासे जवानबाबो मैया दावहायाव मुंख्लं जादों। मख'नो गोनांदि हरटन चन्द्र रयआ आफां आसामनि धुबुरी आरो क'क्राझार जिल्लानि सिमना ओनसोलाव थानाय मिदिपारा गामिनि थागिरि टंकेश्वर रयनि फिसाज्ला। हरटन चन्द्र रयआ थांनाय 2001 मायथाइनिफ्रायनो भारतारि रौनियानि 59 नं बेटेलियननि सासे जवान महरै गावनि सिबिथायखौ होबोदोंमोन। बबेखानि पाकिस्ताननि गुलियाव हरटन चन्द्र रयआ मुंख्लं जानाय खौरांखौ मोननाय उनावनो दिनै बिथां मुंख्लंनि नखराव दुखुनि साया साग्लोबदों। मख'नो गोनांदि हरटन चन्द्र रयआ गावनि अनजालि बिसि, सासे उन्दै फिसाज्ला, सासे बिनानाव आरो बिमा-बिफाखौ नागारनानै भारत हादरनि थाखाय गावखौ बावसोमना मुंख्लं जालांनायाव नखरनि सोद्रोमाफोरजों लोगोसे ओनसोलावनो गोथौवै दुखु मोननाय फोरमायदों। ओरैहाय पाकिस्तान आर्मिनो भारतारि रौनियाफोरा फिननाय होनानै गुलि गावनायाव स्पेशेल सार्भिस ग्रुपनि 2 जवानफोरजों लोगोसे सा 8 पाकिस्तानी रौनियाफ्राबो जिउ गोमादों आरो गुबुन सा 12 थिउरियाफोरा गोब्राब जखम जादों होननानै भारतारि रौनिया बिफाना दाबि खालामदों।
आलफा उदांनि मुङाव रां दाबिनानै दुमदुमा पुलिसनि जेयाव नांदों साथाम दुथां लाइमोनफोरा। दुथां लाइमोनफोरा आलफा उदांनि मुं लानानै नोगोद 30 लाख रां दाबि खालामदोंमोन। थानायाव एजाहार होनायनि उनावनो दुमदुमा पुलिसआ नकल आलफानि सोद्रोमाफोरखौ हमनो हादों। रां दाबिनानै हमजानाय दुथांफोरखौ फारियै काकपटार बरालिनि पापुकन मारन, लाजुं पटारनि उत्पल गहाय आरो तालाबनि देबजित गहाय होननानै सिनायथिनो हादों। सुलुङाव मिथिनो मोननाय बायदिब्ला दुथांफोरा आलफा उदांनि मुं लानानै सासे सुबुंनाव फन खालामनानै नोगोद 30 लाख रां दाबि खालामदोंमोन। बबेखानि बे जाथायजों लोब्बा थानाय सासे सुबुङा खारखोमालांनो हायो होननानैबो सुलुङाव मिथिनो हादों। सिख्लाय सेरफां दख'रा एबसुनि दैदेननायाव दख'रानि बेन्दोंआव थानाय भेन्सार गुदि गेजेर गोजौ गोजौसिन आरो फरायसालिमाफोरनि फोरोंगिरिफोरखौ लानानै उदाङै सावरायलायदों। हाबाफारियाव मिरु एबसुनि सोलोंथाइ बिफाननि नेहाथारि मानगोनां मुस्रि कास्टम बसुमतारिया गाहाय आलासि महरै बाहागो लानानै बुंदों दि एबसुआ थांनाय 2011 आरो 2017 इं मायथाइनि सोलोंथाइ दाफामथाय आयेनखौ माब्लाबाबो बुजिया आरो गनाया। बेखायनो बिटिआर गोरोबथायाव 6.3 दफाखौ लाबोनाय जादों, जायजों बिटिआर ओनसोलनि गासैबो भेन्सार फरायसालि आरो फरायसालिमाफोरा सोरखारि जायो। हाबाफारियाव बाहागो लानाय फोरोंगुरुफोरा एबसुखौ सोलोंथाइनि सायाव गोलाव समनिफ्रायनो खामानि मावबोनाय आरो बिटिआर गोरोबथायाव 6.3 दफाखौ लाबोनानै फरायसालिफोरखौ सोरखारि खालामनो नाजानायनि थाखाय रोजा रोजा साबायखर बावदों। लोगोसे बे हाबाफारियाव सा 200निबो बारा फोरोंगुरुफोरा बाहागो लानायजों लोगोसे मिरु एबसुनिफ्राय रांखान्थि नेहाथारि सरन्जय ब्रह्म, लोगो थुनलाइयारि नेहाथारि सुमित नार्जारि, लोगो सोलोंथाइ नेहाथारि अबित्य नार्जारि, उदालगुरि जिल्ला एबसुनि बारग' बुंथिगिरि, भेरगाव दख'रा एबसुनि आफादगिरिजों लोगोसे सुख्लाय सेरफां दख'रा एबसुनि मावथिफोरा। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।